बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। समाज सिबियारि जिसुया समफ्रामारिनि फिन बाखनायथाव आखुथाय। सारन्थाइ आरो गोब्राब बारहुंखा बारनायजों न' बां सिलिंखार जाजानाय चिरां जिल्लानि गं 100 निखावरि नखरफोरनो प्लास्टिक राननानै होदों। चिरां जिल्ला बामोनगाव हालामनि सिङाव थानाय खायलाबारि गामिनि समाज सिबियारि जिसुया समफ्रामारि बिथाङा गोब्राब बारहुंखा बारनाय आरो सारन्थाइजों थिं गब्लं जानाय चिरां जिल्लानि गोबां गामिफोराव नायगिदिंनानै गं 100 निबो बारा दुखुथिया नखरफोरनो नैथि खेबनि थाखाय प्लास्टिक राननानै होयो। मुंख'नो गोनांदि बेनि सिगांबो थांनाय 23 एप्रिल समबारखालि गोबां गामि बेरायनानै गं 100 निबो बांसिन नखरफोरनो प्लास्टिक राननानै होनायजों लोगोसे बेरामाव गोग्लैनानै थानाय बेरामिफोरनोबो अनसुंथाइ राननानै होदों बिथाङा। दिल्लीयाव सिंग्रा जानायनि थाखाय सासे सुबुंखौ बुथारदों। बे जाथाया दिल्लीनि सला ओनसोलनि शंकर नगराव सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे जौफेनाय सुबुङा गलायाव हाबनानै गला बिगोमानि गनायथि लायालासे सिंग्रा मेथाइखौ जानायनि थाखाय गला बिगोमाया बुनानै बुथारो। जिउ गोमानाय सुबुंखौ बिन'द आहिरबार होनना सिनायथिनाय जादों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला जौफेनाय बिन'दआ दखानाव हाबनानै सिंग्रा मेथाइखौ जानो हमो। गनायथि लायालासे जानायनि थाखाय गला बिगोमाया रायनानै लावथिजों खर'आव बुनायाव बिन'दनि जिउ गोमायो। बे जाथायनि उनाव गला बिगोमा हारि सिं आहिरबार आरो बिथांनि 20 बोसोरनि फिसाज्लाखौ बुथारनायनि दायाव पुलिसा खायो। जापाननि बुहुमनि बैसोगोरासिन सुबुङा 119 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। जापाननि बुहुमनि बैसोगोरासिन सुबुं कानिता नाका मुंनि आइजोआ बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। 1903 मायथाइनि 2 जानुवारियाव जोनोम मोननाय कानिता नाकाया 2019 मायथाइयाव अल्डेस्ट लिभिं पार्सननि गाइनेस वर्ल्ड रेकर्ड मोननो हायो। कानिता नाकाया सोनाब जापाननि फुकुवाका नोगोरमानि हस्पिटालाव 119 बोसोर बैसोआव जोबथा हांबोयो। मख'नो गोनांदि तानाकाया 19 बोसोर बैसोआवनो सासे ओंखामनि दखान होग्राजों जुलि जादोंमोन। दिनै तामुलपुरनि हायार सेकेन्डारि अडिट'रियाम नब्लाङाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फान्डनिफ्राय फरायसाफोर आरो बेरामि दुखुथिया नखरफोरनो रांनि अनसुंथाइ राननानै होदों। तामुलपुरनि एमएलए जलन दैमारि बिथाङा सा 500 फरायसा आरो बेरामि दुखुथिया नखरफोरनो गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फान्डनिफ्राय रांनि अनसुंथाइ चेक राननानै होदों। बिनि अनगायैबो बावैसो सान सिगां सारन्थाइ आरो बारहुंखाजों न' बां सिलिंखार जाजानाय दुखुथिया नखरफोरनो अनसुंथाइ होगोन होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मिथिहोयो। बाथौ धोरोमनि आफादाव बेले बेजे थासारि। मोनसे गामिनिफ्राय रेजिस्ट्रेशननि मुङाव 500 रां खांनायनि अजद। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा बाथौ धोरोमारि गंफा गामिनिफ्राय रेजिस्ट्रेशननि मुङाव रां खांनायनि अजद थिखांदों। थारैनो गणेश दैमारि बिथाङा गं 10,000 बर' गामिनिफ्राय 5 कौटि रां बोखांनानै लानो नागिरदों नामा? बे गोख्रों अजदखौ कान्तेश्वर बरगयारि बिथाङा दैखांदों। कार्बि आंलंआव मुगैथाव जाथाय। कार्बि आंलंआव सासे लाइमोन सिख्लाया जायगानि बिहु फांसनाव थांनायाव हानजायारि जिनाहारि खालामजायो। बे जाथाया थांनाय हराव सानजा कार्बि आंलं जिल्लानि बकालिघाट ओनसोलनि एंलं गामियाव सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला बुलि जानांनाय लाइमोन सिख्लाया थांनाय हराव जायगानि बिहु फांसन नायनो थांनायावनो हानजायारि जिनाहारि खालामजायो। बे जाथायनि माखासे समनि उनाव गामिनि सुबुंफोरा सिख्लाखौ एंलां गामिनि लामायाव लंथं आरो हुस गैयै थासारियाव गोग्लैना थानाय मोनो। जायगानि सुबुंफोरा नुनानै सिख्लाखौ थाबैनो जायगानि देहा फाहामसालियाव लाङो। गोब्राब हालोदनि थाखाय सिख्लाखौ आइसिइउआव दैथायहरो। जायगानि सुबुंफोरा खौरां हरनायाव पुलिसा जाथायथिलियाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायो। जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो दाबि दैखाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।